हामबाय जों लाइ थांनाय 8 जानुवारि 2019 माधवबारी दसराम गामि आमचयो जे इन्सिडेंट का आ दुखजनक घटना नतुई जों दिनर खातुमा बान्दा फनुक लायो नरक जतन साइमान खाना आ दिनो जरा सिटिजनशिप अमेंडमेंट बिल नतुई मुभमेंट खालायका शांतिपूर्ण भावे बरकनो निर्बिचारे अरनि जे अरनि पुलिस रक बंगनो गुली कखा सुदाबो सिमिया आ गुली ककजांनो जखन एम्बुलेंस बाय आगरतला हासपाताल रेफार खाइफ्रु आफुरु पर्यन्त गाड़ी ओका सुबुई आ रुगी रगनो जात चाताय खाइका जेटा अब पृथ्वीनि ताजत तंग आं साइमिया ओंखाय आबनो कारिबो आरो सिनि बुबाग्रानि जे मूर्ति तंगमनि आबनोबो सबाय सुग्रबनो चेष्टा खाइका कखा असम्मान खालायका हाइसे हिमाले आ गानवाब्रु जे 13 दिननि श्राद्ध तांग्लाय तंग्लाय जामनि आबरकसो सेरा हाइमालिया आबरकनो बरक भूत खलायै जा हानां पिनां जेता बरक मुनिसुनि सामुंया आबाय सामुर बरक तांलायखा ताई आरोनि दुकान पादक सगि खिरुबायखा अबरकनि पाति बुंनो रगिनो जों थिनरो सिनो आमचयनि सेंखरु गामि बेलबारि तायो हमते आमचयनि जों लुकुरक जों सिनि खादुमा पान्दा जों ताबो खलायलायदों आसक्सा तिब्रासा रगनि जे मानथाय सकदै सानान थांथिबो गोबांमा 2016 जे सिटिजनशिप बिल तमने आपन कासो थानिना आबो आ पार्टी मुं हैना आबसे खलायमानि जरावबो आन्दोलन खायनि जतन अधिकार दं फियाबा अमके खराजमनि बुखुके सिं खलायमान का ओंके अम हाय ओं तम जराव नंते तिब्रासा रगनो एबा नों ताम सानाय मुसुंनाय नों अबरंते किसा आं सारे मुसुंखावबो हाय जेखेने जों सिनि अस्तित्व रखानि बागै जों अर तंगै दमान नमाया आबनो नाहारै जों सिटिजनशिप बिल न जों अपोज खाइ तंमनि जों साजियांगै जों नुगै तंमनि ओंका आबनो तयै सरकारनि थेके बा प्रशासननि थेके जों जे उल्टा फिरक मुंमानखा जे फिडबेक मानखा आबनो जों जत अरनि तिनि त्रिपुरानि लुकुरक जों आबरो सिना बान्ता जों अर गुरुम गुथुम गोसां जों तंलायनो मुसुंमनि किन्तु कुनु महल प्रशासननि फानबाय आबनो क्लारिया खायना नाय दङ ओंका आबोनि बिरुद्ध आं साना मुसुङो जे अमहाय अन्याय अबिचार न जों ताइ कतदिन सयसिनाय फायदि जों ताबो थानसा खलायै अबहाय जे माने जेता सेलेंमासिक सामु किरिमेंस सामु जेता मनुष्य समाज गतिया ह्युमेन राइट्स भायलेशन गतन रक अबनि बिरुद्ध फायदि जों जतन फानबासके खरांथि सालायनाय ओंखाय पाइछागो सोंथिनि कक्तमो नुकजाखा तिनि सालो चिने हास्टिनि सीएम एबा मुख्यमंत्री बिप्लब देब अब फाइ नायफैके आसो गोबांमा उंमन यागलो एबा गथना गथिमने एबा पार्टीमने थानाय आतारको उंमन तिनि सालो ब फाइ दसरमा फाइ के एबा दुकान जे नस्तंनाय रंनो 50,000 के रनाय एबा सा खान्यो गुली नांनाय आबो रंनो 1 लाख के रनाय एबा भोंनि डॉक्टर फ्री जे नांमन डॉक्टर खरसा आबो रनाय कगनो साका ओंके आबो बाकी बते साका महाराजन जे गुली कगजामनि प्रशासन कगजामते एम्बुलेंस ब कगजामनि आरो सुजामनि बिसिंगो ब अब जतन उंनाय प्रशासन बरखनो जुदि बुल हुंके अब खलायजागनाय अब हनै साकानंकि आ कग्रनो उंगानो जे सामने अब उंगान है नों वान सगि दे मान उंखाखै तो काहाम किन्तु बहाय आगिलाय थांमानि साललुंनि गोबांमा कगलाम किन्तु ताबुक नानियांगै दङ ओंखाय आं खाखाया जे तिनि जे कग सालांमानि आबो तांथों आं नायो आबो बुंथों ता उंखाखै जोङरो जाहाथे चिनि डेमोक्रेटिक वेते जोङरो चिनि सान्थाय सानलायनायनि बायाबसारिखौ तंलायनायनि अबहाय जे तंखर आसेरनायनि सामुं अब्ला किन्तु तांथायले फैला गभर्नमेन्टनि नक्लायो आं खाख्लायो नायदि गतना गति थांमोनि बोसोक दिन बालुखा तिनिसोबो आरो थाङि नायफैयो अबहायनो प्रमाण नंगौ जे चिनि त्रिपुरानि गोबां मोजाङानि अबहाय खादुमा पान्दा अबहाय तारमाने बड ससियेल मिडिया बा गोबांमा जे राजनैतिक थांनाय बदलकनि सक्रियंनिसो बतिनि फायो फायाखै ब फाइगला कामा हिमातो आर ब जदिनो चिनि माने सतिकार नै बिचार मानथों हनै खाखाखाय ब लुकुरक जे सानमानि मेजिस्ट्रियल जे को इनक्वायरिया जुडिशियल इनक्वायरि आबुन ब मानिना खामु आं बनो कइनाय जे तिनि ब जेबाबे अरनि क्षतिग्रस्त बरलगनो विक्टिमाइज बरलगनो जवादानि जे ब माने कग्रेखा अब हायके न ब माने कतना तामं खानिया सति गतना अब जाते लुकुरक साइमाने नेबागै सिटिं जज बाय काइसारो माने तदন্ত कमिसन खलायै अबनि अबनो बुसय बुस्थुं जाक्थिं अबनो बिनथनि सोंनाय हामबाय पाइछागोनि जरबा हामबाय
Hake sang tak okran bising te khane ma lakha jak tino silent je bor movement khlai to mani hake bor khonto ya hadini simi monfur jora thangai chungbo bor kajang kajang khlai kok lam saya siring siring bising te bor rally khlai man hake bani bi khok tei sing khlai man kha bor taw ni bagi khlai chong eba sam ni bagi khlai chong tin tam bagi khlai na ka hake joto siring khorang nai chongnai ta khokai phok songno norok no kreng kreng thaini eba tamo padi chong o jorawo sing kabangma jagni rong mangfli phungnai norok hake nai chongde nai norok tv buskang ni ta kutudi